taso bedor na goरान लोगोफोर taso bedorजों ना गोरानजों फाइनालि लोगोफोर आंना taso bedorजों नाजोंआ मोनबाय ना गोरानजों ओमफ्राय माबा कालारखौ नुवाखै कालार आरो मोदोदो बिराद साइज जाबाय रियेलाव केमेरायाव साइज नुवाखै साथामनि दरथाम लोगोफोर साथामनि दरथाम आरो केमेरायाव फिसासो नुदों बेदरखौ गिदिर गिदिरसो आराम दै एसे हरबावनानै रुबाय थानोसै थाव एसेल' होदों दे लोगोफोर सिम्पोलसो रुदों आं ओमफ्राय जानोसैलाय औ आं जाया नोंथांमोना जादो आं नायबाय थानोसै ओमफ्राय सोर सोर जाबाय थानो मोजां मोनो आंथ' नायबाय थानो मोजां मोनो नालाय नोंथांमोना जाबाय थादो ओमफ्राय आं नायबाय थालांसै ओंख्रिया taso bedor जा गांजेमा बाजाराव नागिरहैबाय आं taso bedor ना गोरानजों जानो होननानै ओमफ्राय मोना आरोबाव बाजाराव थांबावबाय ना बेंसि ना फिथिख्रि गोरान जा मोजां एवना होदों गोथाव जाखादों आक्रमन होथारनोसै मादैया लागायथारनोसै ओमफ्राय ओरैहाय दंबावो अमा आथिं लागायथारनोसै अमा आथिंखौ फिसाजोंसो एवनानै लांनो नागिरदोंहाय लोगोफोर ओमफ्राय बेखायनो मोनसेल' जाबाय जोङो मालासो सोनो मोनखादों सामब्राम गुफुरानो गेब्लेजोबखादां सामब्राम गुफुर दरसे होदोंमोन taso bedorबाथाय ख्रुब ख्रुब बिराद गोथाव मोनो आं लिमोनोना नागिर खुनुरुखुम 40 थाखा केजिनि मोनबोबाय आरो गुदुंखा आदैया जाग्रोदोंमोन नालाय आदै जानायखौ जि लुगैबाय आङो मालासो मोनजानो थोर मावलायलायबाय आं आदैनो खुरना होनायाव मोनजानोसै सान्थि मान गाराखैलै थास'आबो फाग्लासो जागोन बे ना गोरानजों taso bedorजों बिराद गोथाव मोनो जाया नंदोंमोन अमाखौ नुबानो लुगैयो मैयासो जाथारदों जेब्लाबो दिनै हरसे थांनानैनो लुगैलायबाय आखाइ रानबानो लुगैयो दरसेबाबो जाथारनोसै होननानै जाबाय
मोनसेल'हाय खुनुरुखुम गुदुं मन'नाया गोदोना थे काखालायथारबाय सामब्राम गोजाखौ दरनै होना रुदोंना गोदै गोथाव मोनजाथारदों देखायफैलायलायो आदाया गावनि गस्ला गोदान गाननायखौ आंहाथ' दिनै सनिबारना दखान गैया दा थांगोन आरो मालाय गस्ला गोदान आखाइ गोलाव सोलायलायथारदों लासिंसि मैया आंनाव गस्ला बिबायबाल लाजियाबो फानजियाबो साख्रि आवला मानसियानो आंनावसो गस्ला बियो जारलालै आदाजों ओइनो बायनानै लाया गाहा आंनाव बिलायलायो आङो बानलु गोथांखौ मानो जायाखै मिथिगौ लोगोफोर दै गोथां बानलु गोथां जाबा मानोना थास'फ्रा बेखायनो जादेरासै आं ओमफ्राय बेखौ आं हारसिं मरायजोबनोसै नोंसोरजों जाला जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सनाफोर बयनिसिमबो